ड्रेगन फिथाइनि आङो गार्डेनाव दङ एसे जानाय दिनि बियो माने सोलिया फाननायावहाय एसे फिसा आरोना थ' जादिनि आं बरिया गोदै सान्दुङाव जा गरमाव आं माने बिदिनो फिथाइनो जायो आरोना माने हाला हालि गैया डाइरेक्ट गथायैनो टेस्टि जायो बिराद गोथाव दिन्थिलांगोन नायलांबाय था गोदान ब्लगाव फैनाय जालायबाय लोगोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय फिन खेबसे आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे फैलायबाय थ' दिनै आङो एसे सिकाराव थांदोंमोन बेरेफुंजानि थ' नोंथांमोननो आङो बेखौनो एसे दिन्थिलांनि सिकार माने एक्सुवेलि आङो ना बोननो थांदोंमोन नै ना बोनदोंमोन आङो मानैसो मा मोनखो बेखौनो एसे नोंथांमोननो दिन्थिगोन थ' नायदोनि एकदम माने बेरेफुंजानि थांदोंमोन आरोना गैया मानैसोल'थार थ' थेवबो एसे आङो दिन्थिलांगोन नायलांबाय थायोब्लानो जाबाय दिनैनि ब्लगा बिदिनोसै थ' दिनैनि ब्लगाव आं नोंथांमोननो एसे दिन्थिलांनो लालायबाय थ' आबादबो आङो दिन्थिगोन थ' नायलांबाय थादो नाया माने बेनोदि मा दङ एसे दिन्थिदिनि आङो बेरेफुंजानि माने एसे सिकाराव थांदोंमोन आं गैयालै नाया नाखौनो मोनला एकदम फिसा फिसाथारनो वाव गरका मासे माने सें गरका बरख' होनना बुङो बेखौ नैबे थेंगोना बेनोसै आरोना थ' एसे देजागासे जागोन आं एसे सायनानै लादोनि थ' बिनिफ्राय फ्राय खालामनांसिगोन आरोना एसे फ्रेस जानोसै नै दैखरावहाय नाखौ सायखांबाय आं एसे सुगासिनोसै आरो नै दैया मानै माथामल'थार नै दानिया फैदो लोगोफोर आंजों लोगोसे थ' आङो दिन्थिलांदिनि थ' एसे बागानाव हाबैदिनि आरोना बारा ओरैबायदि समायना वाव गोजानो नै बारफुंजोब्बाय आरोना दानिया फैदो एसे आङो फाथै दिन्थिदिनि आरो नैबे फाथै वाव बिराद जौबाय बेबो नै माबायदि ना बेबायदि बेरा होनानै होयोब्ला फाथैया बिराद बरिया जाबोयो आरो नै थ' जानला होनानै बेयावनो गायनो हायो नै बिराद बरियानो नैबे जाबाय चक्लेट नै रिदि रिदां बिराद बरिया नुयोना वाव थायबाय दानिया फैदो लोगोफोर थ' आङो गार्डेनाव फाइनालि मोनफैबाय माने बागानावहाय थ' नोंथांमोननो एसे दिनै दिन्थिनि फ्रुइट्सफ्रा माने बिराद गोमोन गोमोन दङ आरोना थ' बेखायनो आङो दिनैहाय नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय वाव मोननानै दं थाइसे नै नैबेयाव नै थाइसे बिराद बरिया गोमोन ड्रेगन फ्रुइट्स नै वाव मोनलाजोबथारबाय थ' नायलांदो नैबे माने हराव बारदोंमोन बिबारा वाव नै बेयावबो थाइसे दङ नै फिथाइ दंजोबो नै बेहाय बारसे गोदान बिबार ओंखारबोबावदों नै वाव बेयाव दं थाइसे बेहाय दङ थ' नै बिबार फैबावदों आरोना गोदान गोदान माने दासिमबो जोबाखै नै बेहायबो दङ नै फिथाइ वाव नै गोदान गोदानबो फैगासिनो फिसा फिसायावनो मोनदों एबार बेथ' नै फिसाथार मोनबाय बेबो मोनबाय नै थ' दंलाजोबो बेयावबो दं नै थाइसे बिथिंजाय गोमोन गोमोन दं नै गोमोन गोमोन नै गोमोन गोमोन वाव माखासे खानाय थांबाय फिथाइया माने दंसाबोमोन नै थ' बिथिंबो दङ नै बिदि गोमोन गोमोन मोनगासिनो आरो नै वाव बेयावबो नै बेयाव थाइसे दङ नै गोमोननो बेयावलाय मा माइ ओंखारलायखो वा फाग्ला माइया नै बेयाव सिन्थाय माइ रज'हैबाय फोथारा माने एसे खाथिथ' थ' बेखायनो एसे बारियाव माने माइ रज'यो आरोना थ' एबार बिराद अखा दैज्लां बोथोर थ' माथो खालामनो हाग्रा जानानै दङमोन नै हाग्राबाबो आं एसे साफा खालामजोब्बाय गोदानै लागायनाय दङ नै थ' बे फैगासिनो ग्रथ लाबोगासिनो नैफोर नै गोदान गोजा आरोना थ' बेबो गोदान
वाव चिकेननिसो मोनहैबाय नै थ' बिथिं दंलाजोबो एबाराव माने गोदानै लागायना होदों बे थांनाय बोसोराव गायनायमोन नै इमान थाब थायो नायदो थ' बारा थायाखै बियो खम आरोना थ' बिदिनोसै ब्लगाहाय नैबे थाइसेया बिराद गिदिर वा नै थाइसेयानो गिदिरथारलै बिदि गिदिर गिदिर जानांगौ आरोना दानिया आङो दुगैखांबाय एसे फ्रेस जाबाय फ्रेस जानानै दा नाखौ एसे फ्राय खालामनानै लादिनि आरोना दानिया बरियानो नाखौ नै फ्राय खालामगासिनो वाव थबसिसो जागोन देनोसै गोथाव जागोन आइटेमा थबसिया एकदम माराम खानायसो नै देनोसै बेहायनो गोलाव खालामला लोगोफोर ब्लगा बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय